बिटिआर सरकारनिफ्राय नोंथांनो बड'लेण्ड महरगिरि बान्था होनाय जादों। माबायदि गोसोआव माबायदि मोनो? आंथ' बेफोरबायदि मोनगोन बा जागोन बा बिदि मान होजागोन सानफेराखैमोन। आरो गोदो जोंनि दिनावथ' बिराद माबानि उसुबिदानि गेजेरजों मोसाग्राखौ बिराद बर'जों बर' मुगैयोमोन, बर'जों बर' निन्दा होयोमोन। आरो बर'जों बर'नो बिदि मोसाग्रा गारमा फाननानै जाग्रा मानसिफोरखौ सोर बिहामजो लांनो सोर हाबा लानो बिदि होननायनि थाखाय जों खारखुमायोसोमोन। थेवबो बिनि गेजेराव जोङो थांनो हानानै दि बिदि मोजां नाम लाबोनो हादों, बिनि गेजेराव नाम लाबोनायखौबो जोङो हजों दिल्लीयाव जोंखौ फटक लानाय, जों एसे उन्दैखामोनबो, फटकफोरखौ जोङो मानसिफोरखौ नुजानो गिनानै लाबोआमोन आरो। माने बेखौ नुयोबा जोंखौ रासिन निन्दा होगोन, रासिन मुगैगोन साननानै जोङो फटकखौनो लाबोफेरामोन। दा बिदिखायनो आङो दा बिराद मोजां मोनबाय। थांनायाथ' दिल्लीयाव बागुरुम्बा मोसानायावल' नङा, जोङो रेलवेनि RPFनि लांनायावबो जोङो बिराद मोजां नाम मोनबोदों। आरो RPFनि लांनायावथ' जोङो पेरेड गेलेनाय इरि 1 माससो जालुबारियाव फोरोंनानै लांदों, मालिगावमोन गोदो। बेवहायबो गोदो ब्रिटिश जुगनिफ्राय गावनानै रावनिबो प्रदेशआनो बिदि भारत माता जानो मोनाखै आरो। जोंखौ बे RPFफोर लांनायाव हिनजावफ्रानो जों बर'ल', जों हिनजावफोर बर'ल' 6 जनल', आरो रावबो लेखा फरायनाय गैया। माने गोदो लेखा फरायनाय फरिखा खाथि हगारा, जों फरायैखौसो लांनाय आरो। बेनिफ्राय लांनानै जोंखौ मोसानाय अंगि भंगि बेफोरखौबो गावसोरनो माबाबाय। ओमफ्राय दाना बिराद गिदिर इन्डियान मेप रायदोंनि खालायनानै इन्डियान मेपनि गेजेराव बिराद गोजौ गय बिफांसे गोजौ जागोन गाखोहोनानै भारत माताबो खालायदों आरो। दा बेफोरबायदि फटकखौ जों लाबोआखै। दा बेफोरो बे फार्स्ट अपेनिं खालायनायनि मेप, बेबायदि मेप गेजेराव थानानै त्रिशुलाव ओरै हमनानै ओरै आशिर्बाद होनाय, बेफोरो मिउजियामफ्राव थानो हागौ बिसिनाव। दा बेबायदि हिसाबै दिल्लीयाव थांनायल' नङा, जों बागुरुम्बानि उनावनो मेरला मान मोनबोदों। आरो मोनसे फिल्म ससाइटियाबो जोंनि बे सि जोम गाननाय दानाय लुनाय बेफोरखौ मोजां मोननानै आरो लांफैनानै जोंखौ लखनौआव 1 मास दोनहैदों। लखनौआव 1 मास दोननानै आरो बेनिफ्राय गावसोर बिराद बाव मोसालाय दैदेननानै बेनिफ्राय आरो जोंखौ आरो फिल्म ससाइटिनि मानसिफ्रानो आरो पाटनायाव रबीन्द्र भवनाव आदा माससो दोनदों। आरो बहायबो बिदिनो मोसानांदों। आरो बेनिफ्राय रबीन्द्र भवननिफ्राय आरो जोंखौ सनपुराव दाबो अक्ट'बराव मेला जायो मैदेर फानलायनाय, बेवहायबो जोंखौ लांनानै गोबाव दोनहैदों आरो। बे पाटनानिफ्राय गंगा दैयाव नरकासुर घाट दाबो देखायो, बेबायदिनि जोंनो फेरिजों बारनाय बहायबो आरो। दा आङो मोजां मोनबाय जे बिदि जागोन, गोसोखांजागोन बा गोसोखांगोन, बा बुरि समाव आं बेबायदि मान मोनगोन बेखौ सानाखै। दा साननायनि गेजेराव आं बिराद मोजां मोनबाय। बैसोजों लोगोसे जाहाथे नोंसोरो फिसौफ्रा, बियायं फिसाफ्रा जोंनि गोदोनि मुगैजानाय हारि आरो निन्दा होजानाय हारिखौनो बर' होननानै मिन्थिया, जोंखौ लखनौआव गारि फिसाजों ओंखारनानै थायोबा थांलाय फैलाय नेपालि, मणिपुर, खासि माबा माबिसो होनोमोन। दा ओंखायनो बेफोरखौ जाहाथे बिदिनो जौगाहोलांबाय थायो, बिदिनो मोजां नोजोरै बोखाङो, जाहाथे खस्थ' खालायनानै जाहाथे बेबायदिनो जै मै नोंसोरो बर' हारिखौ रासिन जौगाहोलांबाय थायो। आरो दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय मोजाङै लाङो। ओमफ्राय मोनसे खोथा, जों बिमानि रावजों बिटिआर मोनदों, थेवबो जे दा गामियाव बयहाबो माबा आदसा बे मोसागिरि मोनहा आङो नोंसोर सोङैखाय आंबो रायज्लायग्रोजोबनाय जाबाय। थारमाने जोंनि गामि दरसेल'मोन नालाय आगयाव, बे बागुरुम्बा मोसानायनि आगयनिफ्रायनो माने क्रिस्टि दिहुननायानो जों गामि दरसेल'मोन भातारमारियाव। बे भातारमारिखौनो बिराद मुगैयोमोन आरो, बिनि थाखायनो रावबो मोसानायाव फैयामोन। बेनिफ्राय नै दिल्लीयाव थांनाय समावसो मानसियाथ' दिल्लीनि बे पार्लामेन्टनि स्टेजखौ फोलोमनांगौबा बुरजा नांथारगौ,
बायसन खालामनायाव बिदिनो जोंनि गोजामफ्रा ओजों गामिनिफ्रा थोयैनि दस्रानिखौबो लायदेरनांलायदों आरो हस्टेलाव थानायफोरखौ सिन्थायनो फोरोंनानै लांदों। ओमफ्राय जोंनि गामिना गोदो आंथ' फ्राय उन्दैसिनथार, आंनि सिनियर बिसोरो थांजोब्बाय गैला। माबा फार्स्ट जोंनि बे आदा ग्रुप लिडार बिनि फिसाजो कमला होननाय दंमोन, बेखौथ' कलकातायाव खानायानो आग्रोम मोनलायनायखाय खानाय नखल खादेरदों नामा होननानै खेवफ्रुलायनानै नायजानाय बेबायदि आरो। ओमफ्राय जों लागोनि गासिबो माबानायफ्रा नामा कमला होनो ओमफ्राय आवदुर होनो, बिसोरनो सिगां माबा मोसाजेनथारनाय आरो। बेनिफ्राय माबा जों लागोनिफ्राय मोसानायफोरनि नामखौ होनो आरो ना माब्रै बिदिबा जों लागोनिफ्राय मोसानायफ्रा बे कमला होननाय, आवदुर होननाय, ओमफ्राय फकिला होनो, थिफ्लिं होनो, दिख्लि होननाय दं, थिंगिनि होननाय दंमोन, बिसोराबो गैला दा दिख्लि। ओमफ्राय गसाइगाव मोनलांनाय निलकुमारि आंल' दङ आरो जों। ओमफ्राय सालस्रि होननाय बिसोर गैला रावबो बेबायदि आरो। थांनायाथ' दहाय होननाया एसे भुल जाबाय, माने बिसोरो बै 56 होनदोंना, माने 56आव फार्स्ट माइ गायनाय, ओमफ्राय खदाल जावनाय, खदाल बानै बानै हौवाफोर, ओमफ्राय हिनजावफोर माइ गायनाय, बिसोर थांग्रोनायाव सेकेन्ड प्राइज मोनबोदों आरो। ओमफ्राय जोङो थांनाया जोङो 1957 जाबाय आरो जोङो। ओमफ्राय बे बागुरुम्बा मोसानायानो जाहैबाय 1957आव प्राइज मोननाया। बेनिफ्राय माबायाव जोङो लखनौ माबायाव थांनाया आर्ट पिएफफोर लांनाया 1958आव, आरो फिल्म ससाइटिनि लांनाया 1959आव बेबायदि लांदों आरो। बिथांमोनखौ जे बिटिआर सरकारनिफ्राय मान बावनाय जादों, दिनै बिनिनो फोरमान बिलाइ गथायनाय जादों, साबेसेनो आरो बेसेबां बान्था महरै होनाय जादों? बेखौ 2025 मायथाइनि थाखाय जे बड'लेण्ड महरगिरि बान्था, बेखौ बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय सेथि खेबनि थाखाय देग्लाय होजेननाय जाबाय। आरो बेखौ थांनाय 27 तारिख खालि 27 जानुवारि बिटिआर एकर्ड डे बेहाय गथायनाय जादों। आरो मानगोनां जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनि आखाइजों माखासे महरगिरि बिथांमोननो गथायबाय। आरो दिनै जोङो आद्रा थालांनाय महरगिरिफोरनो जिल्ला जिल्ला जोङो गथायनाय जादों। आरो दिनै क'क्राझार हिसाबै जोङो 6 जन महरगिरि बिथांमोननो दिनै नैबेहाय मान बिलाइजों लोगोसे आरो बिथांमोननो 50,000 जे बिथांमोननि एकाउन्टआव जे सोहरनानै अफिसियेलि बिथांमोननो बान्थाखौ होनाय जादों। आरो बे बान्थाखौ दिनै बिथांमोनहा गोसो खुसियै नाजावफैदों। आरो बेखौ मानिजाथाव क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा गावनि आखाइजों गथायनानै होयो। आरो बिटिआरनि मानिजाथाव सेक्रेटारि आरो कालचार डिपार्टमेन्टनि CSD मुस्रिमा फामि ब्रह्म बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लानानै मदद होफैयो। आं सान्दों जोंखौ जे सिलेक्सन बर्डआव दोननानै फैला बरगयारी बिथांखौ चेयारमेन आरो आंखौ कनभेनर हिसाबै बे महरगिरि बान्थाखौ सायख'नो थाखाय मोनसे सिलेक्सन कमिटि बानायनानै होदोंमोन। आं आसा खालामदों दिनैनि बे बान्था गथायनायनि गेजेरजों आङो बेखौनो फोरमायनो सानदों जे बिटिआर गभर्नमेन्टआ मानिजाथाव चिफ प्रमद बर' सारनि जे बिथांनि जे सिन्थाधारा, बिथांनि जे महरगिरिफोरखौ एबा हारिमुनि बिथिङाव खामानि मावग्रा बिथांमोनखौ जे अनसायनाय, बे खोब मोजां जादों। आरो इयुनाव जे हारिमु बिथिङाव खामानि मावग्रा जोंनि महरगिरि एबा जोंनि मावथि दैदेनगिरि बिथांमोनहा
जाहाथे मोनसे थुलुंगाखांनाय मोनगोन जे बर'नि महरगिरिफोरजों लोगोसे जोंनि बड'लेण्ड हालामाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि जे महरगिरिफोर जे हारिमु बिथिङाव खामानि मावग्रा बिथांमोनहा जे ओरैनो गोग्लैसोनानै थादोंब्लाबो जे गोबाव सम बिथांमोनहा गाव गावनि हारिनि हारिमुखौ लाखिनायाव फोथांनायाव खामानि मावबोदों आरो बिथांमोनहा गोबां सुबिदा उसुबिदानि गेजेरजों जिउ खुंलांनांदों। दिनै बिथांमोनखौ जोङो अनसायनो हायाखैमोन। दिनै बिथाङा प्रमद बर' सारा बिथांमोनखौ गोसोखांनानै आरो बिथांमोननो जे जा हायो गभर्नमेन्टनिफ्राय अनसुंथाइ होनोसै होननानै जे बे हाबाफारिखौ लादों। आं बेखौ स्पेसियेलि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांनिसिम साबायखरखौ बावनाय थाबाय। आरो बे समावबो हारिमु बिथिङाव खामानि मावग्रा जोंनि महरगिरि बिथांमोननिसिमबो आङो खावलायनो लुगैदों। जोङो गिबि खेबनि थाखाय जोङो 30साखौ सेलेक्सन खालामनानै जे दिनै गथायनाय जादों। दा आसा खालामो जोङो गोबांथार जोंनि गेजेराव महरगिरिफोर दङ, गागि महरगिरिफोर दङ, बिथांमोनखौ जोङो फारि फारि होलांनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों। आरो मिथिनो मोननाय जादों बेखौ देग्लायनिफ्राय माने रेगुलारलि माने होलांबाय थानाय जासिगोन होननानै गभर्नमेन्टनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। खोब बाख्नायथाव। जोंनि जे गागि महरगिरि बिथांमोनहा जे जाय बिथांमोनहा दा मोननो हायाखै उननि जे बान्था होनाय जागोन बेवहाय जाहाथे बिथांमोना मोनहैगोन आं बेखौ खावलायनो लुगैदों। जोङो जाय बिथांमोनहा हारिमु बिथिङाव खामानि मावबोदों, गावखौ बावसोमबोदों, बिथांमोननो जाय जेनुइन बिथांमोननो जोङो सायख'नानै बिथांमोननि मुंखौबो जोङो लाबोनानै बान्थाखौ होनाय जागोन। आरो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बेबायदि इनिसिएटिभ लानानै जे खामानि मावनो जे आवगायदों आरो दिनै बान्थाखौ होनाय जाबाय, बे हाबाफारिनि थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बिथांमोननिसिम बावहरदों। जाहाथे इयुनाव जोंनि महरगिरि एबा हारिमु बिथिङाव खामानि मावग्रा बिथांमोनहा थुलुंगाखांनायजों जोंनि गाव गावनि हारि माहारिनि हारिमुखौ जे जौगाहोनाय लाखिनायाव खामानि मावलांबाय थानो थुलुंगा मोनो। आङो जोबोद मोजां मोनदों जोंनि प्रमद बर' सारनि थांखिखौ। दिनै 65 बोसोर बैसो जाबोबाय आङो फैयै फैयै। गोदोनिफ्राय जों गोदोनानै दंमोन आरोखि। गोदोयै दिनै बे जोंनि प्रमद बर' सारा जे मोनसे आखायाव थांखि लादों बेखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जों गोदोनाय थानायखौ बोखांदों आरो बोखांबावगोन होननानै आं आसा खालामो। आरो बिभिन्न जनजातिया नैबे जोंनि कालचार हारिमु गान मेथाइ रिंगु दामसाजों गोजोननानै अनलायनाय फैयो, मोजां मोनलायनाय फैयो, बेखौ आं नुबोदों। दा अनलायनाय फैदों मोनदों। आंबो बिदिनो हारसा बर' जिखुनु बिभिन्न जनजातिनि मेथाइ खनो, बयनिबो अननाय मोनदों। दा नाथाय बहुद गोबावनिफ्राय आं बहुद फुराना 88निफ्राय सुसना जाबै दिनै आङो 2025सिम सफैबाय। दा आं दिनै प्रमद बर' सारनि अननायाव, जोंनि हारिमुनि लिडिं पार्सनफोरनि अननायाव आं बेखिनि सन्मान मोननायाव आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोबोद गौरबित जानो हादों। ओमफ्राय बेनिफ्राय आं जेबो बुंनांगौ गैला, जोबोद गोजोनदों। आङो प्रमद बर' सारखौ अरायबो आसिरबाद होयो, जय जाथों होननानै आं बेवहायनो फोजोबनाय जाबाय आरो जोबोद गोजोननाय मोनदों आं। नोंथाङा दासिम मोनबेसे मेथाइ गोसोआव दं? आं खननाया गोसोआव दंमोन। आङो बर' गाना गोदोनिफ्राय केसेट आमल 8-9थासो जानाय बादि मोनबाय। ओमफ्राय एलबाम सफैबाय, डिस्क सिस्टेम सफैबाय। फैयै फैयै दा इउटुब सफैबाय। इउटुबाव आं दाबो जग जाजोबनो लोगोफोरजों ओंखारफायो, दामफायो, एसे एनै स्टेजाव खनफायो, बिदिबो जानानै दंथ'यो। आरो मथा मथि बै केसेटनिफ्राय लानानै 8-9थासो जानो हासिगौ आरोखि। बावबोबायबो माखासे गोदोनि मेथाइफोरखौ। दानि मेथाइनि मडेलफ्रा एसे आलादा जाबाय। तथापियाव आङो ओंखारफायो, सेंग्रासा गथ'साबो ओंखारफायो। आं एसे दामफाय देफायो, समायदेरबोजोंबा स्टेजाव जुदिअ गारां गैयाब्ला बिसोरनो खनफानो बायद' जायो। बे रोखोमै सोलिबोयो आरोखि। दासिमबो दङ, आं नागाराखै आरो नागारनायबो नङा होननानै आं सानदों गावखौनो गाव आरोखि। जायखिजाया माबा मोनसे दोंसे मेथाइनि लिरिक्स गोसोआव दं नामा? लिरिक्स ससे बर' मेथाइखौनो खननोसै ना? अ मोनाबिलि सम
सिरि निजोमा गाबोमानो लाफा सायख' दुखुथिया लाफा सायख' दुखुथिया ओ मोनाबिलि गाराङा जाला लोगोफोर माने बैसोबो जाबाय 65 गोलैबाय दा आं एसेयावनो फोजोबनो सानदोंमोन। मैं পোনপ্ৰথমে প্ৰমোদ ছাৰক মই ধন্যবাদ দিছোঁ। আজি আমাৰ এই BTR-ত যেনেকৈ এটা বহুতো জাতি ধৰ্ম মানুহ আছে, কিন্তু এবাৰত যি চৰকাৰ BTR চৰকাৰ প্ৰমোদ ছাৰৰ নেতৃত্বাধীনত আমি দেখিবলৈ পাইছোঁ যে এতিয়া সকলো জাতিবিলাকৰ মিলা প্ৰীতিৰ এটা ৰূপ আনিছে। সেইকাৰণে মই বহুত ধন্যবাদ দিছোঁ প্ৰমোদ ছাৰক। আৰু এইবাৰত যেনেকৈ আমাক সান্তালী তৰফৰ পৰা মই ভবাত আগন্তুক দিনত বা আগত এনেকুৱা হোৱা নাছিলে, কিন্তু এইবাৰত প্ৰমোদ ছাৰে এটা ভাল এটা প্ৰচেষ্টা আগবঢ়ালে যে সকলো জাতিবিলাকক এটা কালচাৰেল লিডাৰ্ছবিলাক যিসকল আৰ্টিষ্ট আছে তেখেতসকলক এটা পুৰস্কাৰ দিবলৈ আগবঢ়ালে। আমাক সান্তালী হিচাপত যে আমাক এটা এৱাৰ্ড দিলে, এইটো বহুত মোৰ তৰফৰ পৰা ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আমি বিশেষকৈ এনেকুৱা ভাবিছিলোঁ যে আগত 2013 চনৰ পৰাই আমাৰ কালচাৰেলটো আৰম্ভ হৈছে, আৰু মই ভবাত আমাৰ মানুহবিলাক তেনেকুৱা আগবাঢ়ি যাবলৈ তেনেকুৱা প্ৰচেষ্টা লোৱা নাই। হ'লেও আমি কোনো সাংগঠনিক হিচাপত নহয়, কিন্তু আমাৰ এটা বিবেচনাত যে আমাৰ মানুহ আমাৰ সান্তালী হিচাপত যে কালচাৰত এটা অৱদান আছে, সেই লক্ষ্য কৰি আমি এটা কালচাৰ আৰম্ভ কৰিছিলোঁ। আৰু 2013 চনৰ পৰা আৰম্ভ কৰিছিলোঁ, কিন্তু 2025 চনত আমাক সন্মান দিয়াটো এটা গৌৰৱৰ বিষয় বুলি ভাবিলোঁ। আৰু সঁচাকৈ আমাৰ ছাৰে আগন্তুক দিনত সকলো জাতি ধৰ্ম মানুহবিলাকে মিলা প্ৰীতিৰ আহিবলৈ মই বিশেষ মানে আশা কৰিছোঁ। নিশ্চয়কৈ আমাৰ BTR-ত ভাল এটা পৰিৱেশ আহিব বুলি মোৰ আশা আছে।